बेखेबाव हाग्रामा महिलारि बिथांनिसिम एबसुनि गोख्रों फिनजाथाय। दासान्दि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय दाब दाब जायगाफोराव मेल मिटिं खालामगासिनो दं। नाथाय बेनि गेजेरावनो हाग्रामा महिलारिनि सायाव एबसुआ गोख्रों फिनजाथाय होनायजों लोगोसेनो खावलायदों। हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थियारि मेल मिटिं खालामनायाव गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय एबसुखौ बायदि बायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होननानै बुंदों। बे जाबाय जातिनि प्रायरिटि। दा बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों, बे बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गावखौनो संजम जानानै बेफोरबायदि बांसावनायखौ जाहाथे बियो खालामा। एबसुखौ सुथुर साननाया मोजां खामानि नङा। एबसुखौ बयबो आंगो होननानै साननांगौ बुंदों माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। एबसुजों सुथुर साननाया बियो मोजां वाइस खामानि नङा। एबसुखौ बयबो गावनि आंगो होननानै साननांगौ। एबसुआ बयनिबो थाखाय। दासान्दि लकसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै गुबुन गुबुन दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय थामहिनबा गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो दाब दाब जायगाफोराव मेल मिटिं खालामनाय बा खुंनाया सोलिगासिनो दं। नाथाय बेबायदि समावनो बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा माहारियारि आफाद एबसुखौ गावनि मेल मिटिं खुंनाय समाव बायदि बायदि बाथ्रा बुंनायखौ मिथिनो मोननाय जादों। मिथिनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि राजखान्थियारि मेल मिटिं खुंनायाव माहारियारि आफाद एबसुखौ थांखिनानै बिटिआर खुंथायखौ एबसुआसो सालायगासिनो होननानै बुंगासिनो दं। बेखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिनजाथाय होदों आरो हाग्रामा महिलारिखौ खावलायदों। हाग्रामा महिलारि बिथांखौ हारिनि स्वार्थआव गावस्रालायनाय गैयालासेनो खौसे खामानि मावलांनांगौनि थाखाय खावलायनायजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया एबसुखौ खावलायोब्ला एबसुआ सावरायलायनो थाखाय थियारि होननानै फोरमायदों माहारियारि आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बेनिखायनो हारि आरो माहारिबादनि स्वार्थआव माखासे बाथ्राफोरखौ गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै फोरमायदों दिपेन बर' बिथाङा। दानिया फैदो बिथां दिपेन बर'आ मा बुंदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनि। बे बाथ्राखौ लानानै जों नुदों जे गोबां राजखान्थियारि जे मेल मिटिं आथिखालाव जि सोलिगासिनो दङ, बे मेल मिटिंनि गेजेर गेजेर बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ थांखिनानै एबसुआसो आथिखालनि बिटिआर सरकारखौ सालायदों होननानै बेबायदि बिथाङा माखासे बाथ्राखौ पाब्लिकआव प्रपागान्डा खालामनानै बुंबाय थानायखौ जों नुदों। आरो बेखौ लानानै जोङो गोबां खेब स्पष्टीकरणबो होबाय। दा बिथाङा मा उद्देश्यजों बुंदों जों मिथिया, खिन्थु दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जों बुंनो नागिरो जे एबसुनि जि गोहो बा एबसुनि सक्ति, एबसुआ मा आरो दिनैसिम माहारिनि आरो हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै गेरेमसा हारि दानाय आलादा रायजोनि बड'लेण्डनि दाबिखौ लाबोनानै जिखिनि जोङो सोमावसारबोबाय, बिथाङा बिनि सायाव गोथौयै आरो गुवारै मिथियो। एबसुनि सक्तिखौ मिथिनानै बा गोहोखौ बुजिनानैसो बिथाङा गिनानै बा खर' सानानै बेखिनि बाथ्राखौ बुङो होननानै आं सानो। खारन बिथाङाबो मोनसे समाव सासे संग्रामि दैदेनगिरिमोन। बिएलटि आरो एबसुनि सोमोन्दोआ बिदा फंबाय, आङो बेखौ रावबो बुजियै गैया। बिथांमोना गणतान्त्रिक आन्दलन आर्म स्ट्रागल खालामदों, एबसुआ गणतान्त्रिक आन्दलन खालामदों। हाग्रामा महिलारि आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। आथिखालाव प्रमद बर' आरो एबसुनि सोमोन्दोआबो बिदा फंबायनि सोमोन्दोमोन। दा 2003 सनाव आरो 2005 सनाव हाग्रामा महिलारिखौ सुक्तियाव जिहेतु बिथांमोना साइन खालामबाय, बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफाद गासै बर' माहारि आरो बिएलटि ज' लोगो नांनानै पावाराव लाबोदों जाहाथे सुक्तिनि खामानिखौ मावफुंनो हायो। आरो 2020 सनाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारिजों जयैनो बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनाव एनडिएफबि एबसु आरो इउबिपिअनि जि गोरोबथा, बेयाव प्रमद बर' बिथांमोना जिहेतु सुक्ति खालामदोंमोन,
माने गबिन्द बसुमतारी रन्जन दैमारि बिथांमोनखौ सुक्ति मावफुंनायनि थाखाय पावाराव लाबोदों दा बयहाबो मोनसे मोनसे टाइम थायो आरो बे टाइमाव बयखौबो जोङो रायजो राजाया सुक्तिनि दफा मावफुंनायनि थाखाय स्कप होदों दा बेखौ लानानै बिथाङा जिखिनि बाथ्रा बुंदों आं सानो जे बेफोरनि कुनु माने बेबायदि थल गैया आरो बिनि कुनु माने जुक्ति दङ होननानै आं सानाखै आङो बिथांखौ आपिल खालामदों जे हारि दानायनि थाखाय बयबो हाबा मावनांगौ हारिनि जाति सत्तानि थाखाय हाबा मावनांगौ जातीय क'जनि थाखाय हाबा मावनांगौ आरो बिथाङा मोजाङैनो मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादा मा मावनो हायो मा मावनो हाया आरो बेखायनो बै समाव ज' आन्दलन खालामबाय बिटिसि सुक्ति जाबाय 2003 सनाव आरो बेयाव क्लियार काट मोनसे बुजाबुजि दङमोन जे बिएलटिआ बिथांमोना आर्म्स ग्रुप हिसाबै बिथांमोना साइन खालामगोन एबसुआ नेक्स्ट फेजनि आन्दलननि थाखाय जोङो बेयाव सहि खालामा बेखौ लानानैबो मालाबा राजनिति जानाय जों नुनो मोनो मालाबा बेखौ लानानैबो माने पलिटिकेल डायलग होनाय नुनो मोनो जे एबसुआ सहि होआखैमोन बे मोनसे बुजाबुजि क्लियार काट जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनो जेखौ फोरमायदों आरो 1993 आव सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि जि समाव सुक्ति खालामदों बै समनि जायफोर एक्स भलन्टियार फर्स दिनै जोंनियाव 8-10 हाजारनि लिस्ट दङ जायफ्रा ब्लाड बन्ड साइन होदोंमोन आरो बिथांमोना दिनै बुंदों जे 93 आव जेला सारेन्डार जाबाय गोबां हाजार हाजार जोंनि जायफोर संग्रामि माने रिभलिउसनारि जायफोर वार्कार बा एक्टिभिस्टफोर दंमोन बिथांमोना बेयाव सारेन्डार खालामाखै आरो रिहेबिलिटेसन 2 लाख थाखाखौबो लायाखै कारना जाबाय जे नेक्स्ट फेजनि आन्दलनखौ लांबावनांगौ बे मोनसे बुजाबुजि दा बेखायनो जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों बिनि कुनु माने बेबायदि जुक्ति दङ होननानै आं सानाखै बिथाङा गावनि राजनैतिक उद्देश्यनि थाखाय खोथाफोरखौ बुंदों आं बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माने आपिल खालामदों जि मोनसे पिस आरो इउनिटिनि बाथ्रा दिनै रायजो राजाफ्रा बयबो लुबैयो बयबो हास्थायो दिनै गोजोन सारेन्डार खालामबाय सुक्ति खालामबाय एनडिबिआ सुक्ति खालामबाय सारेन्डार खालामबाय भलन्टियार फर्सआ बै समाव माने माखासे सारेन्डार खालामबाय माखासे दिनै सामाजिक भाबै सोलिनानै दङ आरो बे थासारियाव दिनैहाय इउनिफाइड कामान गैलिया जोंनि ओनसोलनिफ्राय उइद्र खालामनाय जाबाय जिहेतु आर्म्सनि बेयाव थासारि गैलिया दिनैहाय आर्म्स फर्सेस स्पेशल पावार गैलिया आर्मी केम्पफोरा उइद्र जाजोब्बाय आरो दिनै मोनसे नर्मेलिटी फैबाय जोंनि गेजेराव जि बिदा फंबायनि फ्रेट्रिसाइडेल किलिं दङमोन आन्दलननि समाव आरो आन्दलननि उननि समावबो पलिटिकेल जि फ्रेट्रिसाइडेल किलिं आरो भुल बुजाबुजिनि थाखाय हिंसा हिंसि थासारियाव जि फ्रेट्रिसाइडेल किलिं बे थासारियाबो दिनै गैलिया जों बयबो बुजिबाय जे जोङो बुथारलायनानै फोजोबलायनानै हारि मोनसे दानाया बे माने मालाबाबो माने राइट बाथ्रा नङा बा राइट खामानि नङा जों ज'है खौसेयै हाबा मावनांगौ आरो बेनिखायनोथ' ना हाग्रामा महिलारि जि टाइमाव बिथाङा बिटिसिनि चिफ दङमोन बै टाइमाव बिथाङानो बड' नेशनेल कनभेनसननि गेजेरजों 54टा आफादखौ लानानै बिथाङा पिस इनिशिएटिभ आरो इउनिटिनि थाखाय स्ल'गान होदोंमोन बे इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो समर्थन होदों जों बाहेराव दङमोन खिन्थु जोङो बे इनिशिएटिभखौ सापर्ट खालामदों दा बाथ्राया जाहैबाय जे दिनैनि तारिखआव पिसआ दिनै फैबाय बिटिआर सान्ति सुक्तिनि गेजेरजों आरो दिनै बयबो बिटिआरखौ गोजोननि मोनसे ओनसोल होननानै मोनसे रिकगनाइसन होबाय किन्तु जोंनि गेजेराव जि ग्रेटार इउनिटिनि बाथ्रा पलिटिकेल डिफारेन्सिएसना थानो हानाय पलिटिकेलि जों डिभाइडेड थानो हानाय किन्तु दिनैनि समाव जोंनि आपिला जाबाय जे बिदा फंबायनि जि सानलायनाय सोमोन्दो बेखौ मजबुत खालामफिननानै राजनैतिक भाबै जोङो गुबुन गुबुन दलाव खामानि मावगोन बे आलादा दिग किन्तु जातीय सार्थआव जातिनि बाथ्राखौ लानानै जातियाव जोङो गावस्रालायनाय गैयाबासिनो बोरै जों ज'है इउनाइटेडलि हाबा मावलांनो हायो आरो जुदि हाग्रामा महिलारिया जुदि बुङोब्ला जे एबसुजों रायलायनो आरो हांख्रायोब्ला डेफिनेटलि दुलाराय बर' फरायसा आफादा रायलायगोन जातिनि सार्थआव जोङो कुनु मेटारखौनो रायलायनो हायो बेबायदि बाथ्रा गैया जोंनाव कुनु रिजार्भेसन गैया बे ओरैनो नङा जे राजनि थाखाय सोरजोंबा रायलायगोन बाथ्राया जाहैबाय जाति सार्थ माहारिनि थाखाय माहारिनि थामोनथा रैखाथि आरो माहारिबादनि थाखाय दा बेखायनो जों खावलायदों जे बिथाङा जेफोर बाथ्राफोरखौ पाब्लिकलि बुङो पलिटिकेल माइलेज लानायनि थाखाय बिथाङा बिनिफ्राय जानगाराव थायोबा जोङो गोजोननाय मोनगोन आरो बे बाथ्राफोरखौ लानानै बर' हारिनि जि सक्तिशालि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बे आफादखौ बदनाम खालामनाया मोजां नङा आरो बेखौ जों गोथार आफाद हिसाबै दोनलांनांगोन दैदेनगिरिया फैगोन सोलायगोन दैदेनगिरिनि प्रायरिटि गैया बेयाव प्रायरिटिया जाबाय आफादनि प्रायरिटिया जाबाय जातिनि प्रायरिटि दा बेखायनो हाग्रामा महिलारि
बिथाङा जिखिनि बाथ्राखौ दिनै बुंबाय थादों बे बुंनायनिफ्राय बिथाङा जाहाथे गावखौनो संजम जानानै बेफोरबायदि बांसावनायखौ जाहाथे बियो खालामा जोंनि आपिल आरो इउनिटिनि थाखाय खामानि मावनांगौ दिनैनि थासारियाव बयनिबो जि भइस जोङो गोबां दैदेनगिरि एक्स भलन्टियार एक्स एनडिबि एक्स बिएलटि एबसुनि बारग' दैदेनगिरि आरो बर' थुनलाइनि बारग' दैदेनगिरि बिथांमोनजों जों सावरायनानै मोनदों बयबो बुंदों जे क'क्राझार लकसभा समस्तियाव 10 बोसोर जों बन्सित जाबाय 10 बोसोर जोङो गादब जाबाय 10 बोसोराव पार्लियामेन्टआव बर'नि खोथाया फंसेबो सिखारासै बे बाराव क'क्राझार लकसभा समस्तियाव बर' मानसि देरहालांनांगौ दा बेखौथ' जों बयबो स्पस्ट मिथिखानाय बे जोंनि माने क्लियार काट बयनिबो बुजिनाय बर'निनो मोननै आफादा जुदि गावजों गाव नांलाय खमलाय जायोबा गावजों गाव गावस्रा गावस्रि जायोब्ला गावजों गाव जुदि फेर फाथिलायोबा बर' देरहालांनायनि सिमाङाथ' 10 बोसोराव सोरबाया रुलिंआव दङमोन सोरबाया अपोजिसनाव दङमोन रुलिंआव थानायाबो जेनदों अपोजिसनाव थानायाबो जेनदों दा बेखायनो बेफोर बाथ्राफोरखौ ग्रेटार इन्टारेस्टआव जोङो साननानै बयबो हाबा मावनांगौ पावारा दिनै दङ गाबोन गैया आरो जुदि रायजो राजाया अनोबा मालाबा फैफिनगोन दा बेखौ लानानै जोङो जुदि गावजों गावनो बेसेबां नांलाय खमलाय गावजों गावनो जुदि मुगैलायनाय बाथ्रा बे बाथ्राफोरखौ जुदि मावोब्ला बा रायलायोबा जों बेखौ मालाबाबो गोजोननाय मोना दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट जे जोङो मालाबा जोङो सेसा बादि खारगोन आरो मालाबा जोङो खासेव आरो साम' बादि मानबायनानैबाबो जोंनि अबजेक्टिभ जोंनि थांखियाव सहैगोन आरो एबसुआ शक्तिशालिखायनो दिनै भारतनि सा सानजा भारतनि आसामनि गासैबो सरकार बे सरकार बिथांमोना गियो आरो जोंखौ फेक्टर होननानै सानो एबसुआ फेक्टरखायसो दिनै बयबो नोजोराव गोलैदों एबसुआ दुरबल मोनबा मोनफ्रोमबो सुक्तिखौनो सनमान आरो मर्यादा होनांगोन 93नि सुक्तिखौ डिनाउन्स खालामदोंब्लाबो बियो जोंनि मर्यादानि मोनसे बिगिनिं मोनसे दरखौ खेवजेननाय मोनसे सुक्ति 2003आव जोङो 6 सिडुल जोङो एमेन्डेड 6 सिडुल जोङो लाबोनो हादों बयनिबो नाजानायजों आरो बे जोंनि मोनसे ग्रेट माने एचिभमेन्ट बे 6 सिडुलखौ बिथा खालामनानै 2020आव जिखौ 93आव जोङो हायाखैमोन 2003आवबो सनितपुर बिश्वनाथखौ जोङो सम्भब होननानै सानाखैमोन असम्भब इम्पसिबल होननानै सानदोंमोन 2020नि सुक्तियाव जों बेखौ दिनै मावफुंफैनो हाबाय आरो दिनै इनिसियेटिभ हिसाबै जागायजेननाय बाउन्डारि कमिसन आसामनि माने सरकार बिटिआर सरकार एबसु जोंहा भाइस प्रेसिडेन्ट खोरोमदाव औवारि बिथाङाबो कमिसनाव मेम्बार हिसाबै स्ट्रं मोनसे इनिसियेटिभ लानानै खामानि मावदों बे कमिसना जोंनो मोनसे लामा होबाय बे सुक्तिया मोनसे लामा होबाय जे सनितपुर बिश्वनाथखौ सोनांगौ आरो बेबायदिनो 41 गामि हाबबाय गामिया बेजों जोङो सन्तुष्ट जायाखै गामि हाबबावनांगौआ आरोबाव 90% दंबावो दा बिनि थाखाय जोङो फेस मेनाराव जों खामानि मावनांगोन दा बेखायनो बिटिआर सुक्ति बिटिसि सुक्ति मोनफ्रोमबो सुक्तिया सन्मानजनक मर्यादापूर्ण माबा नङा माबा मोनसे पलिटिकेल आरो कनस्टिटिउसनेल गोदान मोनसे जोंनो माने राइट्स आरो जोंनि अधिकारखौ लाबोनानै होफैदों सेम केटेगरियाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो एक्सक्लुसिभलि बर' डमिनेटेड अट'नमास मोनसे सिस्टेम एनाउन्समेन्ट मोनसे आरो मावजानांगौ आरो बर'फोरसिम जिहेतु एक्सटेन्ड जाबाय सेटेलाइट जादों खिन्थु बेखौ कन्टिनिउवास खालामनांगोन बिनि डिउटि बे एबसुनिल' रेसपन्सिबिलिटि बिदि नङा जोंथ' लामायाव थांनानै थांगासिनो जोंखौ बयबो मदद होनांगोन आरो बयबो मदद होयोब्ला बे खामानिया माने इम्पसिबोल होननाय खुनु बाथ्रा गैया दा बेखायनो गामि सोसननायनि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनायनि गेजेरजों मर अट'नमासनि जि केटेगरि बे लेभेलाव जों लांनांगोन लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ एडमिनिस्ट्रेटिभ फाइनेन्स पावारखौ जों बारायनांगोन 8टा डिपार्टमेन्ट जि गोदानै मोन्दों बेखौ जों सोसननांगोन आरो डाइरेक्ट फाइनेन्सखौ जों खालामनानै लानांगोन इन्स्टिटिउसनफोरखौ इनफ्रास्ट्राक्चारखौ जों जुदि बानायना लाजोबनो हायोब्ला पेकेजनिफ्राय डेफिनेटलि बिटिआरआ ओरैबायदि माने सा सानजा भारतनि बा भारतनि मोनसे 6 सिडुल जागोन जेराव लार्जेस्ट पपुलेसन थानाय माने काउन्सिलनि लेभेलाव बा मोनसे स्टेटनिख्रुइबो सिक्किम गवा बा मेघालय बा गुबुन गुबुन स्टेटनि मिज'रामनिख्रुइबो जोंनि पपुलेसना बारा जागोन एरिया जग्राफिकेल एरियाबो गुवार जागोन दा बेखौ लानानै उननि सिमांखौ जों नुदों आरो उननि सिमाङा जाबाय गेरेमसा माहारि दानाय बड'फानि आदर्श आइडिअलजि प्रिन्सिपलजों आरो लोगोसे बड'फानि फिल'सफिजों मास्टार रेस आरो आल्टिमेट जोङो टारगेटआव थांनाय दा बे जोङो इनिसियेटिभखौ लानानै इयुन जोलैया खामानि मावगोन एबसुआ दिनै खामानि मावबाय थादों निस्थाबान
जोङो सासे सासे कर्मी हिसाबै गोजोन्थों। এটি বিশেষ বিজ্ঞাপন বাজাজ বাইক ক্ৰয় কৰিব বিচৰা ইচ্ছুক গ্ৰাহকসকলৰ বাবে এটা ভাল খবৰ। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে ফেষ্টিভেল লোন এণ্ড এক্সচেঞ্জ অফাৰ দি আছে। গ্ৰাহকসকলে আগতীয়াকৈ কম পৰিমাণৰ টকা দি নিজৰ পছন্দৰ দুচকীয়া বাহন ক্ৰয় কৰিব পাৰিব। বাজাজ কোম্পানীৰ সকলো ধৰণৰ মডেল পোৱা যাব। পালচাৰ, সিটি, প্লাটিনা, এভেঞ্জাৰ, ডমিনাৰ আৰু নতুনকৈ লঞ্চ হোৱা বাজাজ মডেলৰ পালচাৰ N150 খনো পোৱা যাব। ডাউহাৰু অটো এজেন্সিয়ে গ্ৰাহকসকলৰ বাবে RC ইঞ্চুৰেঞ্চ আদিকে সাঙুৰি 9,999 নিম্নতম পৰিমাণৰ টকা দি দুচকীয়া বাহন ল'ব পাৰিব। কোকৰাঝাৰ চহৰত থকা ডাউহাৰু অটো এজেন্সিৰ লগত শ্বৰুম কাৰিগাঁও ফেষ্টিভ আউটলেট আৰু দতমা ফেষ্টিভ আউটলেট আৰু ভটগাঁও ফেষ্টিভ আউটলেট ব্ৰাঞ্চ শ্বৰুমত আহি আপোনাৰ পছন্দৰ বাজাজ বাইক ল'ব পাৰিব। ডাউহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুমে ভাল অফাৰ গ্ৰাহকসকলৰ বাবে আনিছে। তাৰে ভিতৰত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী, 2টা হেলমেট ফ্ৰী, ফ্ৰী এচিয়ৰ্ড গিফ্ট প্ৰদান কৰা হ'ব আৰু এক্সচেঞ্জ সুবিধাও এভেইলেবল আছে। অধিক জানিবৰ বাবে 6000-399-187 আৰু 8822-018-193 যোগাযোগ কৰক।